Hello लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। दा आं दं दिनै दतमा हारिमु अफिसाव दङ। दा जोंना दतमाया हारिमुआ एसे गोबावसैमोन प्रग्राम लायैया। दा जोङो दिनैनिफ्राय जागायफिननो बोखांफिननो जोङो सिगांबाय। दा दिनै जोंहा दङ नै फोरोंगिरिफोरनि मोनसे डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेलनिनो मोनसे मेल दङ। दा बिनिफ्राय जोङो जागायनो सानबाय। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो जों मा मा मोसानाय लादों। थ' बिदिब्ला थौदो भिडिअखौ जागायदिनि दौदो। दा जोंना नै मोसाखावरिफ्रा फैबाय, फैनानै जिरायनानै दं नै माखासे देलायखाबाय। मिया खेबना थायाखै, मिया खेबनाया देलायखानानै देलायनायाव मुखुबथार गासिबो मोजां देलायाबाबो जायाना देलायखांनानै रेडि जाबाय नै बिसोरो lapsnya udah ada kan di sini nih. Hai guys. जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबाय थादो। जिरायनानै नेगासिनो जोङो माला जायो जोंना, माला सफैयो मोसानाय फारिया। जिराय बानायलायबाय। नैबाव दं दा पाटगावनि सुशान्त सार आरो बे सासेया जोंनि दतमा हारिमु आफादनिनो सेक्रेटारि बिथाङा, आरो बे सासे जों जाबाय दामग्रा खनग्रा। बेखौथ' सिनायखायो जायो बयबो, बे आदा मेट्रिक बे माजों गान खननानै एसे अपेनिं खालामदों। मुलुगाव सोराङा फैयो गियानजों, बुहुमाव सुबुङा थांना थायो गियाननि सोरांजों। बबा खुगाखौ मोसानो थाखाय जोंखौनो खावलायबाय। दा जों बिनि थाखायनो हाबनोसै, लाइनाव थाबाय। सासे लेक्सार होगासिनो, बिनि उनाव जोङो हाबसिगोन मोसानो थाखाय।
रेडि जादों मोसाखावरिफ्रा नै जयैनो देलायनानै दसे मोसाखांनानै जिरायबायसै आरो नै फेसन श'आ दामग्राफोर नै जोङो जयै दं दसे मोसाखांना जोङो रेस्ट लाफिनलायबाय खुंनायाव हेफाजाब होफैनो खावलायहरनाय जाबाय मोनसे फोसावनाय नोंथांनिसिम दाद दाद जों नै दा ओंखाम जानो फैबाय गासैबो मोसाखावरिफोर आरो दामग्राफोर गासैबो फैजोब्बाय ओंखाम जानो फैबाय ओंखाम जाबायानो जों नै ओंखाम जाबाय दा बर'नि फेभरेट दं बेहाय अमा बेदर दं ना दं गासैबो जाबाय मोसाखावरि दामग्राफोर आरो सारमोन गासैबो जों जयै जाजोब्बाय गोथाव गोथाव नायाबो मा ओंख्रि गोसो होयो जाथारदों बयबो एसे खुसेर जाथारदों बयबोनो बारा जाथारो बारा जाबा बिसोर मोसानो हानाय नङा ओंखायनो सोरबा खम जाबाय सोरबा मोदोम गिदिरबो जायो दङ बिरादनो दा जों नै रेस्ट लाफैबाय दसे ओंखाम रेस्ट लानोसै गासिबो जों दसे जिरायबाय ओंखाम जाखांनानै जोङो जिरायफैबाय दसे रेस्ट लानानै जोङो बिदाय लासिगोन दा जोङो जिरायबा दसे रेस्ट लाबाय दा दिनैनिफ्राय जोंनो दतमा हारिमु आफादा सिखारफिनबाय माने जोङो ओंखारफिनसिगोन दा दिनैनिफ्राय जों आराम्भ खालामबाय गासै मोननै प्रग्राम जाहैबाय जोङो दा दिनैनिफ्राय जोङो लोगो मोनसिगोन बयखौबो दा नोंथांमोनहाबो जोंखौ कन्टेक्ट लानो हासिगोन थ' लोगोफोर भिडिअआ दिनैनि थाखाय एसेनोसै दा नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ मोनबा नोंथांमोनहा सिगांग्रो नुग्रोयो दा दिनैनि थाखाय एसेनोसै उनाव लोगो मोनफिनगोन बाय बाय